Hi, hello, welcome back to my YouTube channel. Sunu monogolo puno sopo nोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरना थाबाय। दा जों शिलंआव थांनो ओंखारदों आरो बा बेनिनो मोनसे फार्स्ट एपिसोडखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। थ' नोंथांमोना जुदि दिनै भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टब्ला नायलांना नायबाय थानो हासिगोन आरो दाहाय जों फैयै लामा ससेयाव गारिखौ लाखिनानै एसे खर'फ्राबो एसे बोरैबा नांदोंमोन गिदिंलाबायदोंमोन ना ओमफ्राय बेयावनो जों गारिखौ लाखिथ'नानै ओमफ्राय पुरा पियास काटके एसे जाबाय आरो फिथाइ सामथाइ रिफ्रेशमेन्टआव जों आनारस जासिगोन कियरे आये मा नेचारेल थास' बिला दानिया जों जासिगोन बेयाव नेचारेल बुस्थुफोर दं मेवा बेम्बुसु खान्थाल मोननाय जायो बेयाव मा मोननाय जायो मा मोननाय जायो बेबो आनारस कঁঠাল আৰু কুচুফুল ৰঙালাও আচাৰবোৰ মোনজोबो ফুল আৰু ইপিনে কি বুলি কয় এইটো কি গাজা টেঙা পিঠা আচাৰ তিয়হ নাৰিকল কল জলকীয়াৰ আচাৰ নহৰুৰ আচাৰ थ' जों बरियानो बेवहाय दखानिखौ पुरा थाइसे आनारस हाना होबाय आरो पुरा 50 थाखा लाखादोंमोन ओमफ्राय जोंनिथिंथ' पुरा 10 थाखा 20 थाखाल' लायोना बिसोरनि बे जायगायाव 50 थाखा लादों ओमफ्राय आं थालिरखौबो संना नायबायमोन आरो पुरा आखासेयावनो बिसोरो बुंदों 200 थाखा सोमोनांखाबायलै आं ओमफ्राय 180 होगोन होननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय खिखानानै ओमफ्राय जायासै आरो फार्स्ट टाइमनो फैनो मोन्दों आङो शिलंआव ओंखायनो जोबोर इन्टारेस्ट नांदों आरो लामाफोरा पुरा नायबाय थाथावथावनो समायना रमायना मिथिंगायारि बेसे थाबाय थागोन न'आव बरिं नांनायफोरखौ एसे माइन्डफ्रा फ्रेस जानायनि मालाय सादो एसे उन होसोनानै फैफाबाय आरो मालाया लाबोबाय नालाय ओंखायनो फकटियानो फैनो मोननायनि जोबोर रंजानाय मोनदों आरो मा गोसोआ थ' बिनि नुथायफोरखौनो आं नोंथांमोनजों जा हायो बेखौनो शेयार खालामबाय आरो एसे ओमफ्राय बे जायगाया जोबोर भिउ पइन्टआ जोबोर मोजां आरो बेवहायनो जोबोर मानसिफ्रा फैनानै बेयाव गारिखौ लाखिनो पुरा सेल्फि लायो पुरा फट' लायो आरो जोंबो जायो एसे फट'फोर लाबाय आरो मा बेवहाय बेखिनि जायगाखौ नुनानै मिथिनाय जाबाय दि लुम नेहरू पार्क ना मा लिरनाय दं बे साइनबर्डआव बेखिनियावनो आरो ओमफ्राय बे जायगायावनो जोंबो पुरा सेल्फि टेबो लाबाय ओमफ्राय फार्स्ट टाइम फैनाय नालाय जेबो एक्सपिरियेन्स मोनथायाखैमोन आं जेबो मोनथायाखैमोन जा नुलांगासिनो बेखौ जोबोर मोजां नांदोंमोन आरो ओमफ्राय बे जायगायावहाय गारि लाखिनायाव पुरा 30-40 बिदि लायो आरो मा गंसे गारियाव जोंनिथिं आरो जा गरम नै बिथिं नै कुवासो गोलैगासिनो जा सेरापुन्जि जागासिनो दं जोंनि सायाव फैबाय जों हा अख्रां रायजोआव वाटारफल मोनसे माइक्र' दानिया नै जों थांगासिनो सेरापुन्जि पुरा नै फ्रि अखा हाजोबना दं जोंनिथिं गरमाव थानो हायाना दा बेयाव फैनानै नै पुरा फ्रि अखासो हागासिनो नै मादि नुयो पुरा हाइसो जाखाबाय दा बेयाव जों नै जों बेवहाय दा रेस्ट लाथ'बाय ओमफ्राय बे रिल्स खालामना होदों मा टाइम पासनो रन जाबो नै जागासिनो माबायदि मोनदों माने जोंनि जायगायाव जा गरमनि थाखाय थानो हाया आरो बेयाव थानानै माने सुइटार गाननो गरम सला गाननो लागा जादों नै खिरखियाव अखा हागासिनो दाबो
पुरा पियास काट गया नायनोसै दा जायगायाव थांनानै माबायदि माने गरम सलाबो लाबोनाय जादों जानाय আপোনালোকে আছে আমি শ্বিলঙত ফুৰিবলৈ আহিছোঁ অকণমান টাইম স্পেণ্ড কৰিবলৈ আহিছোঁ আৰু অকণমান মানে যিখিনি মনৰ দুখ কষ্ট যিমানখিনি যি কিবা আছে আশাত পোৱা কিবা যিমানখিনি কিবা আছে সেইবিলাকত ইয়াতে মানে ফুৰিব আহি পেলাই অকণমান মানে ৰিলেক্সেশ্যন কৰিব আহিছোঁ আৰু ইয়াতে চ' ইয়াতে আহি পেলাই খুব ভাল এটা জেগা শ্বিলঙৰ মেঘালয়া চহৰা বুলি কয় ইয়াতে খুব ভাল এটা কিবা আৰু প্লেচ আৰু এইটো ओमफ्राय जोङो फैयै फैयैनो मोनसे जायगायाव मोनसे टार्निं पइन्टआव जोङो साहा लोंबाय ओमफ्राय जेखौ जोंनि जायगायाव जुखाम आरो जोंनि जायगायाव बिखौ माखासे जौगानानै बुङो आरो बेखौ जाबाय ओमफ्राय मोनसेयावनो 50 थाखा लायो आसरित नांबाय आं जायखौ जों जायगायाव 10 थाखायावनो मोनो बिखौ 50 थाखा लानाय खम डेन्जार ओमफ्राय बेवहायनो जोङो हमस्टेखौ बेयावनो खालामसिगोन आरो मा दिनै बेयावनो जों 13 जन फैदोंमोन नालाय बेयावनो जों थासिगोन आरो मा गासिबो ओमफ्राय नै दिन्थिलांगासिनो आं नोंथांमोननो नै जोंना रुमा बेबायदि आरो मा नै ओमफ्राय खाना टायार जानानै दं ओमफ्राय मोनजाथाराखै पुरा नै फनफोराव मेंनानै बिजि जागासिनो दं सब मबाइलाव बेस्थ' जानानै दं नै पुरा जों पुरा पेस केट जानानै दं बेखायनो पुरा मबाइलफोरखौनो चार्ज होना दोनखादो